गिदिरथार ini आंनि दिनै आङो 2001 आंनि 2001 फेब्रुवारि आंनि 40 टाइममोन बेहा आंनि जोबथा दिनै 2001 फेब्रुवारि 25 आंनि दिनै जोबथा दिनै आनान गसाइ अबंलावरिया आंखौ मोजाङै मोजां दिनै सार्भिसाव जुदि लांनानै आंखौ मोजाङै मोजां न'सिम सफैहोदों बिनि थाखाय आं गासैबो आनान गसाइ आरो अबंलावरिखौ आं रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय दिनै आंनि बे मन्दिरावबो आं बेखायनो फैनानै दिनै मोजाङै मोजां लानानै फैदों बिनि खारन आं गोसो गोरबोयै रायजो राजाखौ लाना फैदों नंगौ बहुत रायजो राजाफोरा आंखौ दिनै लैहोर लैहोर थांनानै रेलवे स्टेसनाव थांनानै गासैबो ज' फैनानै आंखौ बरायनानै लाना फैदों बिनि थाखाय आं बहुत गोजोननाय मोनदों आंनि गोसोआव दिनै इनिफ्राय आरो आंहा जेबो गैया बेनिफ्राय बहुत गोजोननाय मोनदों आरोखि आं बे सार्भिसा आंनिया मावनांगोन जिखुनु माबायाव गोलैबा फैसा थाखानि एसे प्रब्लेम जाबाथ' निस्सय थांखानांगोन बेवहाय थांनानै मावहैनांगोन बेयाव फैसा थाखाखौ जोङो जे जिखुनु फैसानि प्रब्लेम जाबाथ' थांखानाय जागोन बिनिखायनो बे साख्रिखौ जों गारनो हाया जोंनावथ' अलरेडि साख्रियाव जे अलरेडि होखानाय दङ जोंनो जे साख्रि जेराव थाङो इयावनो मोनो जोंनि गोसो आरो मथे जे जेराव थाङो जेराव मायो साख्रिखौ जों माने अलरेडि जों मोनखायो 2 बोसोरानो जा माने दानो नांगौबा दाबो मोनगोन बेनिखायनो जोंनि थाखाय साख्रिया खुनु माबा गैया बहुत रोजा रोजा साबायखर बावो आं दिनै बिथांमोनाबो आंखौ बे मन्दिराव लाना फैनानै आंखौ दिनै बेहाय फुजिबाय आरो रायजोफोरा नेहाथिफोरा गासैबो जोंहानि न'आव ज'यै एकतायै लोगो नांनानै गासैबो खामानिखौ दिनै गाजा गोमजायै मावफुंदों बिनि थाखाय आं रायजो राजाखौ जेब्लाबो गारनो हाया बेनिखायनो आं बेयाव दिनै मोजाङै मोजां बिगिनियाव नुफैनाय जाबाय फिसाया मोजाङै मोजां माने मोनफैबाय 24 बोसोर सार्भिस मावनानै आंहा इयाव जोबोर गोजोननाय दङ दिनै जों बिजि फिसाय रुजु रुमाय माने जों संसार जालांनायनि थाखाय जों माने लामाखौ लाखादो सिगांनिफ्रायनो दायो साबसिनसे हामसिन जों मोजांसिन संसारखौ जालांनो होननानै जों माने आरो मोजाङै संसार जालांबावनोसै आरो फिसा सानैखौ जों मोजां खालामनानै रायजो राजाजों गोरोबनानै संसारखौ जासिगोन आंहा इयाव जोबोद गोजोननाय दङ माने सिगांनिफ्रायनो माने जोंनि संसारा मोजाङानोखा आरो दिनै आरो साबसिनसे हामसिन जोङो माने गोजोननाय मोनसिनबावबाय आरो आङो न'खरखौ लानानै रायजो राजाखौ लानानै मोनसे मेसेज होनो सानो मा बयबो माने दिनै नैबे हाबाफारिखौ नुनानै आरोबाव बेफोरबायदि हाबाफारिखौ मावलांबावनांगौ आरो मावनो लागा जोंनि गामियाव गोबां दंबावो बेफोरबो बिदिनो जोंनि हाबाफारिखौ नुनानै मावलांगोन होननानै आसा खालामो।